살라 비동풍 시가오는 안그 모크라이 부등문 바그라이 부등문 샬라베 동풍 그부 흐그라이 피너스가 그랑 흐이 마트빌라 프일라 슬라이 मा खालामनो जादोंलै बिनियालाय मानास मावजिगिन्द्रि आरो मानास हाग्रानि एनजिअ'आ दंफां लाइफां दानफायनायखौ होबथादों सालाया बिगुर जियाबानो जाबायलै रा हेद फैला मा खालामनो जादोंब्रा साला बे दंफां सिङावनो आंखौ मोख्रायदोंमोन बाग्राय बुदोंमोन बे दंफांखौ साला दानफायनानैसो गारगोन आं हामालै हामा हामालै what गोसोखौ हमथाब्रा सार बाराबा नोंखौ नुख्लायगारगोन दालां सार बिब्दि नङालै हामालै रागोफोरखौ एसे दबथायनांगौ दायनिगिरियाथ' बे दंफाङा नङाना सोरथ' नानो आं नङाब्रा बै खेराव अजायासो नोंनो दुप्लिकेट हायना मुलि होनानै बेफोरबायदि जामब्र' होदों थलं थफ्लं खालामहोदों दै गांहोदों खेराव जा नों बे अमात बुस्थु एसेबां बोलो गारबाय बेखिनि बोलोजोंथ' नोङो खेराव अजा बायदि जखानाम सेटेप खालामनो हाबायमोन नों मोनसे खामानि माव मा मोनसे 100 थाखौनो मावनो हायो आङो खेराव अजाखौ हायोबा नों दा बावैनो बुंब्रायथारदो सेटेप खालाम सेटेप बेनिख्रुइ देरसिन आरो मा खेथेब थानो हागौ नंगौना नङाब्रा नंगौब्रा नंगौ आं बेबायदिनो अनेक प्रब्लेम सल्भ खालामबोबाय नों हायोबा दा मोनावनो सेटेप खालाम काम फिनिश नंगौना नङाब्रा बिदिब्ला आं दानो हैखाथारनोसैलै अख्रे साला नों बे बाराव पायखानानि दै मोनलोंहाबानो जाबायलै साला मिजिङा साला आंनो जागौबानो जाबायलै रखरा ओइ आबौ खेरा नैलाय माबा मुलि बासिबाय दं आङो बाहेराव देथारबा सोरबा नुगोन सिङावनो होख्लायनो है साला है थगाय सुला साला बेलाय माथो खेराव जानोसो माथोलै थुले मा जाखो है माथो फैलाय खारलांबाय थांदे सिङाव नायहैलाय गैला मा जाखो हे फैलायाव जाखो देथारलांबाय हे मा खालामनाय जाखोलै बेलाय थां नों गामियाव खबर है आं थानायाव खबर हैनोसै अ दे ओइ साला ननसेन्स नों सासे मार्डारारसो सुवार साला नोंथ' सासे मार्डारार नोंखौ नायग्रा फासि होनाय जागोन ननसेन्स सुवार साला नों राष्ट्रद्रही साला बाबु आं राष्ट्रद्रही नङा आंहा बिनानाव मोजांथार दंदोलै सार बिनानाव होमब्लाथ' मोजाङानो जाबाय नोंथ' जेलाव थागोन आं लाइन बारिनो खाबु मोनसिगोन दहायलाय बाबु दाया आंनि नङा बै खेराव अजायासो आंजों नखलि हायना मुलि होनानै आंजों देथारजादों बै खेराव अजाया मानो देथारजानांगौ नों राष्ट्रद्रही साला नों जोबोद गोरोन्थि मावबाय नों सासे राष्ट्रद्रही राष्ट्रद्रही नङालाय बाबु नङा नों राष्ट्रद्रही नङाबा दे राष्ट्रीय मेथाइखौ रोजाब आं बर'नि राष्ट्रीय मेथाइखौसो रोंगौलै बर' दे रोजाबनांगौ रोजाब सुवाद आखायाव गारब्रा आखायाव गार बर'नि राष्ट्रीय दे बर'नि लासार जन गन मन थिनाय अखो जय हे जन गन मन अधीनाय अखो जय हे भारत भाइगो बिधाता सुवाद साला
मोसौ साला Hei, sir, suat. Menambah, sir. Menambah, sir. Menambah. नङा माथो बिलाय Aidi. Karban बोसोलै Nekroniल' नामा? दे आं नाजागोन दे नाजागोन दोनबाय Hei, फैला Hei, र Hei, थां आं मोजां सुना दोनदोलाय हले थां JCB बायबायथ' आङो बेफोरखौ बाद दोन मोनसे घटना जादों नङा ना मेन्देला माथो घटना जालायखोब्रा घटनानि बिफा जाखोमानि जाख्लायथारबाय गय दखान साहा दखान जेरावबो आंनिल' फटक दंसै दा आंखौ पुलिसफ्रा नागिरगासिनो दङ आंहा राहायानो गैया जाबाय मेन्देला हायोब्ला नों आंनो थाखोमानो थाखाय मोनसे गरं खालामनानै होदोब्रा आं थाखोमानोसै होनायनि सिगां नोंबो आंनो मोनसे खामानि मावना होनांगोन राजि दंथ' मा खामानि नों बुजिया नामालै आंनि बैसोखौ बे बैसोआव मा नांगौ मानसिया फाथो सेना बायदि रानलाय लांबाय खावलायाव नायानो फिसालायसिगौ बुजिबाय र' बुजिनाया अबेसे आं जोंहानि मादैखौ नोंनि थाखाय माबा मोनसे खालामनो हायो नोंनि आखलखौ नायनानै नोंनि मादैया मोजां जागोन नालाय बे माबा आं गाज्रि नामा अबयसे नङा र' आच्छा नों नामारगोन ना मादैखौ नांगौथ' मथा मथि जोंहानि मादैया लावगि बायदियानो लावगिनिख्रुइ एसेल' मोदोम दंसिनो जागोन ना मोसौखौ बन्दबस्त खालामो हाथायाव नायना हिनजावखौ बन्दबस्त खालामो महराव नायना अबयसे नों आंखौ बहा थगायनो जाबाय दे जासिगोन जामारसिगोन आं लटारिखौनो गेलेसिगोन अब्ला मोनसे खोथा आथिखालाव हिनजाव नायोब्ला बाइक नङाबा आल्ट'फोर मोनबा मोजां जायो आरो नोंबो मानसि आर्टिडेट जाबायलै जागोन दे आं माबा मोनसे खालामसिगोन बेबस्था लागोन आं बिदिब्ला आं थांनोसै दै बरिया राहाखौ होथारनांगोन जागोन गाबोन लोगो हमलायसिगोन पुलिस फैगोन थां गाब्र'बाय हालाया गाब्र'मारबाय एबार गाब्र'मारबाय साला दुष्ट आमाय मेन्देला बहा थांनो सोर जाखो आगैया आमाय आंखौ सिनायाखै आं फावगालि माने बै गुबै कालिचरननि फिसाजो ना जोबोद देरथारबायलै नोंलाय फावगालियानैसो नंमारगौ होनबा हिनजावनि फिसाया हाइब्रिद मुलाफोर बायदि फ्लं देरथारो नोंखौ गोदो उन्दैयाव जोबोद बामबोदोंमोन आं नों खोब सिलांगिमोन आनैसो फै आनैसो खनसे बामनि फै नाङा आमाय आं बामजाया लाजियो नाङा आमाय आं लाजियो आमाय आं लाजियो आमाय आं लाजियो साला फाग्लिया आइ फावगालि आगै आमायसो लिंनांला आंखौ दिनैनिफ्राय बिगुमै लें बिगुमै फाग्लिया आंजोंसो समायनाय जाना दं आनैसोबाबो थिग गैयालाय आंजों रखरा आइदै नोंखौ आं जोबोद खस्थ' नुथारबायलै बिमा बिखायनो आं सासे रुवाथिखौनो रुवाथि सालाय बिजौआव खालि रुवाथि नोंनि थाखायनो बेसे मा जालांखो नों थाखा फैसा बेफोरखौ जेबो जिंगा दासिलै बिमा आरो गोसोफोराव माबा माबि सन्देह साननायफोरखौ ज्राब गार बेवहायनो खुसि दं नोंनो माबा माबि साननायखौ ज्राब गार आं मावनो हासान्दि रावबो रुवाथि सिख्लानि गोनांथि गैया आं जुदि सोरबा सिख्लाखौ जुलि लानायमोनब्ला दाहालागि जखायथामानो जाबायमोन नोंनि सन्देहआवनो आङो मानसिफोरनि सिगाङाव मोखां नुजानो हालिया आरो जुदि रुवाथि लायाब्ला मानसिफ्रा नोंखौसो बदनाम होगोन गोसो गुसेब नेर'माइन मा बुंखो नोङो लाबोबाबो जानला मानला नङा हले नोंनि खोथाखौ आं मिथिगौब्रा बिमा नोंनि गोसोखौ आं मोजाङैनो हमनो हागौ आंनि बाथ्राफोरखौ नों बुजि मोनखायो नङाना गोसो थोनायजों जाला आं मा खाथामबावनो साला सुवादालाय मा दा फैलाब्रा मासो गोबावब्रा
पुलिसफोरा नोंखौ दासो नागिरना ब्लड लांबाय ओइ नंगौना नङाब्रा हाट बारो थांसै हिनजाव नायनायावनो बेबायदि थांथारनोसै नालै एसे बे दुलदुब दालदाब बुंब्रुं बांब्रां उखुन्दै खुग्राफोरखौ मोनब्ला मोजां जायोब्रा निजे गैयाबालाय मालायनाव बहा मोननोब्रा दाख्लिनि 2 क्रम मोननायखौबो सिख्लाफोरजों लाइन मारनायाव ब्लडबाय आङो आच्छा आमायसो लोखिरामनाव दाख्लैसो लाबोनाय गोदान दङ मालायालाय बहा हरनोब्रा थ' साला हराबा देस्लाय खाथि बारायना फैगोन हामारगोन नङ थुग्रोनाय थ' ओइ आं गाखोग्रोनोसैलै आं गाखोग्रोनि नों नारग्रो आंखौ नङाब्रा नार बै ससेनिफ्राय नारनांगोन दोनलै होद नारगोन दे एक मिंबायलै नारदोलाय दे वाह बथल लोंहोनांगोन दोलै मेन्देला जागोन अजे बियाय কিরে বাবা इधर आइजेन मोलाई बिरी आसे আছে খাইবে देन ওরে বাবা দেশলা পয়সা আসে না নাই বিয়াই না বাবা আমি গরিব মানুষ সিকিং করো ভাই গরিব মানুষ সিকিং করিও দেন সিকিং করো বাংলাদেশ আমি বললাম না আমার কাছে পয়সা নাই আরে বাবা বললাম আমার কাছে একটি হও নাই গা না বাবা আমি বললাম এক টাকাও নাই হ্যাঁ দোস্ত লরা লোক পাইছে তো আজকে হে আল্লাহ তোমাকে মাফ করে পয়সা নাই যদি গাড়ি ঠেলো ভাই বাংলাদেশি এই শালা আজকে দোস্ত লরা গাড়ি ঠেলিয়া দেন হবো বাবা আমি গাড়ি ঠেলিয়ে দিমু শালা বড় দোস্ত লরা নাগাল পাইছে গো আজকে ঠেলাও এ বাবা গাড়ি ঠেলাও আল্লাহ গো ও দুষ্ট লড়া আছে দে মানুষ বিলাকে মিয়া মানুষকে রাত্রি বিশ্বাস করবা নোয়ারে দেখা পাইছে না বড় মানুষকে দিনতে বিশ্বাস করবা নোয়ারে এই যে পেট পারি দে বীরেন মুসারির লড়া বাপেকে যে সেরেপ খাই মইরা গেল দুষ্ট লড়া আমার কাছে পয়সা আছে তো সেরা কি জানবো রে আমার পয়সা আছে তো ঢের পয়সা আছে হাজার খারবাই বট মাস দি জাত শালা মোসौ सिलायग्रानि फिसा साफाना सिख्लाया नायनानै लाब्रा मोजाङै साफा सुफियालाय मा ओइ बारबाय इनो एलै सासि दंखायो ओइ मादै बथैजोबखोब्रा ए फैला हा दिनैलाय बहानिथो बार बारबोदों फागुननि जावलिया बार बारदोलै फागुननि जावलिया बारा बुथुमना लाबोदों हा आलासियालाय बहानिथो बियो जोंनि गामिनिनो मेन्देला ब्रह्म गामि गिदिंनो होननायखाय लिंना लाबोदां माबायदिथो नुदों सक्तिखाफोर बायदिथार हामदों दे माथो खौरां माने मादे दै गांबा दै लोंनो लुबैयो गोलोम बोथोर फैबा फेन सिङाव थानो लुबैयो गाथोन नुबा दुगैनो लुबैयो गोजां बोथोर फैबा कम्बल जोमनो लुबैयो थिग बेबायदिनो बिथां मेन्देलाहाबो गोजां बोथोर फैदों बेखायनो बिथां मेन्देलानो कम्बल नांगौ कम्बल हा गामियावलाय बहा कम्बल मोननोसै जाम्बालाय बाजार गलाफोराव थाङाबालानोलाय मादैयाबो जे खोथाफोरखौनो हमनो हाया बिब्दिखायनो बेबायदि राननानै दङ नोङो हमनो हाया आं नोंसोरनि बाथ्राफोरखौ मादैया बे लाइला मजनु राधा कृष्ण सीतारामनि खोथाफोरखौ बुजिमोना नामा थिग बेबायदिनो बिथां मेन्देलानोबो सासे राधा नङाब्ला सीतानि गोनांथि जादों आंलाय दा बहा मोननांगौ जाखो इस मादैया बुजि आं बेवहाय खखा सानो फैदों बेखौ मानो हमनो हायाखै नोंलाय मा बुंनो नागिरदों थब्लं बुङा मानो तारमाने मादै नै बिथां मेन्देला ब्रह्मनो नों मादैखौ नायनो फैदों आङो नों मा बुङो
라지시 아빠나 아삐래 너마드야라 100% 뭐야 앙하 미싱동어 안ken도 메곤 캡바 작은로 Ai फैला जों फैनाय 바트라 동어 खामानियासो मा मावो 가만히 그래 마 먹는 마대 아직까지니 금타 생그라 모바일 동 바이크 동 बैसोआसो आंनिख्रुइ उन्दैसिन जागोन नामा 마드야 아버지 말라이 hin자오프라 बैसो गोरलै गोरलै हौवा नागिरनानै हाफा थुरि जादों नों आरो बैसो गोरलैखौसो गाबदों मानसियालाय मोजाङानो साफा गुफुर गोजौ मालायनि फिसा बासिनो हाया अब्लालाय माथो दंबावो उन्दै बैसोनि गथ' गोसोफोरा बारबायदि खामानि दामानिफोरावबो गोसो जनाय नङा बेखायनो बुखायनोखौ बाद हो मादै मानसिया सादा सिदा नुनायावसो रायदों बायदि हेब्रे देब्रे अराव हाग्रानि बोफ्लावबानो सिदा नोंसो दानांगोन आखल आखुखौ मादै जागोन दे अब्ला जाबाय जामारबायथ' जागोन दे ओइ मेन्दिला आं मेन्देला बुंदों ओइ तां हिनजाव नायनो फैदोलाय बारा डिस्टार्ब होनो हागा मेन्देला हुकुमथ' हयसे जामारबाय जाबाय खिन्थु मोनसे खोथा बैसोआ नोंना मादैनिख्रुइ दुइसिन जागोन नों खुलुमनो नांगोन आं खुलुमफेराखैलै खुलुमनांगोनलै हिनजावखौ खुलुमनायालाय मा जानो आंबा खुलुमो खुलुमजागोन नालाय बे मानो खुलुमजाया बेलाय मादै खुलुमजा आइ खुलुमलै खुलुम आयु खुलुमजा मादै खुलुमजा बुरबक साला फैगौ सप्तायावनो नङा बे सप्तायावनो लांनो नागिरदों आङो आयु एसेबां आथुर मा सप्तासेब्रा आंनो गाबोननो नांगौमोनबा साला मानो इसेबां आथुर बेलाय जि जोम दानायनि सुनायनि बाथ्रा दं मादै आं होनो हाया नामा आं होनो हाया माबाफोर मावनांगौ दंब्ला मावखानानै दोन एबार सप्तायावनो लांनो फैगोन टाटा लोंनो लांनांसिगोनदालै मेन्देला नोंहा हिनजाव मोनबाय बुरजा लोंहोनांगोनदालै सिन्था गैया खै बथल लोंनो नोंलाय माथो केन्टिनासो फरथिक जाना दंलाय अरिजिनेल दंना गैयालै पियर बाजिया सेसेथारलै पियर स्पेशल बुस्थु हरलाय बाजै पियर आं हामनानै फैदों बाजैया सिलसिलथार सयबब्रा What does you woman? What does? नोंल' इंराजि रोंगौ नामा Jack Angel went up the hill Pussycat बाजैयालाय हौवा दंना गैयाब्रा गैयाबा आंनाव थांनो हागोन बाजैया हौवा दंना गैयाब्रा गैया मा हिनजावफोरजों सिथाबब्रा गैया बाइचाला सुवाट गावना जागौनायखाय मालाय What Why you come dogman you come here please बाजै नों सिरि था मा सिख्ला हिनजावनि खाथि गावना जागौनायखाय Why you This is what you come Jack Angel come up the hill cat Pussycat come here you why Yes star little star मा खाथि थाइलेदोंलाय I am सुवाथाला What सिस्टेमनि मानसिफ्रा आइदै सालाना थैबाय थैथारबाय फाखुबानो गुदुंखौ दाबो बेबायदियानो फालं गय जालांदों गाबोन लांनांगोन दालाय थानसालियाव लांनांगोन जगासिनो नोंबाथाय साला सबाब नस्थ' मारसो साला नोंनियालाय मा हिनजावफोरजोंल' सबाबा बेबायदिनोमोनलै ओइ सेंग्राफोर नोंसोर नरमपन्थि ना गरमपन्थिब्रा दैग्रासोमोन नामा ब्रा साला बिसोरनोथ' मा नांबावगौ
जों मा मोनाखै बर' प्लास मोनदों बर' केलेन्डुला मोनदों बर' लिन मोनदों बर' सब मोनदों आरो बरिल'सो मोनबावबाय नोंनिया मा बाथ्राफ्रा गरम गरमब्रा दाय फैनाय सिउ होननानै थैयोब्ला देनां सोरगोफुरिनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनो होलांदोलै नैबे फैलाया थैनो फैलाया थैनांगौबा साबासो लांफागोन साला मख्रायनायखौल' मिथिगौ थाव आं नोंखौ गाबोन सबनियानो तान्त्रिकनाव लांनानै सिनाय हायि खालामो ओइ आदै ओइ दंना गैयाब्रा अ मेन्देला जिरायफै मानोथो लिंहरदोंमोन आदैया लेंहरनाय माने हनै जोंहा रुवाथि नांगौनो सासे मोजां नायनानै होफै आरो मा नोंनिया रावफ्रा मा उथिया आं मिथिगौ आदै नोंसा सासे रुवाथि गोनांथि दंथारो फिसाजोआनो साननैसो उनाव फैसिगोन फिसाजो फैब्लानो एसे एनै मावफानो हायो खालि रुवाथि बेना दोनलाय बिसोरनि मावनायखौ माब्लाथो बेसेबां मावना जाहोनाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोलै आं बिमा मेन्देला आदै नोमादैजों मिलायफानाय रोंखा राखा राफोद सासे नायना लाना फाय देग्लाय बोसोराव नोमादैया जोबोद बुरिथारबायलै नोमादैयाबो गोदो खिन्थु मोजांथारमोन एखेबारे हेमा मालिनी बायदिथारमोन आदैयाबोथ' खम नङामोनलै धर्मेन्द्र बायदिथारमोन मोनसे खोन्था जाबाय नङाना लावगिया गैला सान्दो बावगिया थियेटाराव माबा एक्ट्रिस ना बट्रिस जाहैबायनो दा खोन्थाया जाहैबाय बै लावगिबायनो सेम स्टाइल सेम बडि सेम फ्रेम होफिनगोन आं नोंनो आरो नायखांबावदोंसो बे थग्रोन बाग्रोनसिखौ आच्छा माब्लाथो लाबोनो सानदों नोंलाय गाबोन समफोरनो लाबोनोसै आच्छा नोंथ' आंनि खोथाखौ बुजिखाबाय बुजिबाय आदै नोंजों गोरोबनाय साफा नायनानै दोनखादों कारेक्ट माबालै आदै मोनोब्ला 20-40सो माबा मबाइलानो ड्रयिं गैला जागोन मा गेदेर बाथ्रा बेलाय खामानिखौल' मोजां मावनांगोन दै जागोन आदै जागोन आं गबाय दा ओम ह्रीं क्लीं फुत्से ओम ह्रीं क्लीं फुत्से ओम ह्रीं क्लीं फुत्से फै फैला आरो मेन्देला नोंसोर आंनिसिम मानो फैदोंमोन बेखौ आं मिथिखादों फैला नोंखौथ' पुलिसफोरा नागिरगासिनो दङ नोंहा गुरु दङ आरो बेखायनो नों बासायसिगोन आं नोंखौ बासायनो हागौ नों जुदि आंनि बोसोनखौ लायोब्ला लागोन गुरु लागोन नों हागोन दा फालिनो हागोन बाबा नों बुंल' आं मा खालामनांगौ खालामगोन बाबा आं नोंखौ रावबो सिनायनो हायै बायदि खालामनो हागौ जागोनथ' जागोन बाबा फैला फैला नों नैबे बेसादखौ गानोब्लानो हिनजावसा जागोन आरो खेवफिनब्लानो नोङो फैला जाफिनगोन नाथाय गोसोआव लाखि फालिनो हायाब्ला खैफोद जागोन आं फालिनो हागोन बाबा दानिया नोङो नैबे दंफां सिङाव थांनानै गानहैनायसाय
Om hing kling putse. Om hing kling putse. आं बावनो हाया जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया ओ सना जारुमालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो ओ सना जारुमालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो रंजालि देहायाव मानि माया साग्लोबदो उसिफावनाय रंजालि देहायाव मानि माया साग्लोबदो रंजानाय बोथोराव देलाय देलाय बोजों थाङो फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन रंजानाय बोथोराव देलाय देलाय बोजों थाङो फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया ओ सना जारुमालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो ओ सना जारुमालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो मिनिना रुपाथि हाथायखौ सोरनो दिन्थिखो सना जारौ खावलायखौ सोरनो गुस्थिनो थिदों दे सना मिनिना रुपाथि हाथायखौ सोरनो दिन्थिखो सना जारौ खावलायखौ सोरनो गुस्थिनो थिदों दे सना एसे हायनारि महरजों नोंनि एसे अनसुलि गोरबोजों नोंनि देलाय देलाय बोजों थाङो फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया ओ सना जारुमालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो ओ सना जारुमालि बोजों थांनो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो बैसागु
बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो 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 माइनाव फैदों माब्ला फैनाय मैया फैदों आदैया दं औ दङ जिराय मेन्डेला हामारथो खौरां माने लाबबाय आं खौरांखौथ' मोनदो आं हामानोथो हाबायाव लेंहरि आंखोलाय खौरां माने आं आंनि बाथ्राखौ बुङाखैलै आदै हामाखौथ' बुंदोब्रा हाबायाव आंनियाव अमा मानैल' बुथारनाय जादोंमोन बेखायनो लेंहरनाय जायाखै हामाखौथ' बुंदो नोंलाय रुवाथिनि बाथ्राखौसो बुंदों आं बेखौसो हामाथो जाखो मोनबाय माने लाबोखाबाय आं लाबोबाबो जासिगौमोन नोंदां फिसाजोआनो फैबाय हा दरमाहाफ्रालाय बेसेथो जाखो दरमाहाफ्रालाय बेसे जानो आथिखालाव सोलिनाय बायदि 550 रां गाननाय जोमनायफोराथ' जिबानो होखानांगोन बेखौलाय आरो मा बन्दबस्त खालामलायनो खामानियावथ' एक्सपर्ट हाबायाथ' बोरो एक्सपार्ट सोलिनाय नङा आंजों हग्रोन बाग्रोनबाथाय रेन्जिनाय नङा लेंहरनो सय ओइ सोमस्रि मा मुङा बै नोंनिया सोमस्रि कसारी बिउटिफुल नै माइनावाय नै सोमस्रि फैदों लांफै फै सिङाव मा मुं जादों नोंनिया माइनाव मोजां मुं जेरै मुं एरै मानसि फै सिङाव आंहा फोथायनाय दं नोंनि सायाव मेन्डेला मरबेला हियालेकान्ते गुथुल बेला बेबायदिनो आइ फै आफा फै खर'नि जोंसिखौ बोखार फै बेबायदिनो सोलिनांगोन मेन्डेला माबालै आदै गैथारा एसे गरम खालामना हरबा मोजां जायो नामा पकेट खालि बेसे नांगौ 20 हरदो मा 20 100 राङानो लांदो दे आं नोंनि बिहामजोखौबो नुवाखै नोङाना हाबायावबो लिंहरासैथ' नोङो हागोन साननैसो उनाव ब्लड बाय दे मोजां सोमस्रि ओजों फैनायसै मानो नों नैबे पाउडारखौ फुनना होफै माइसुं बेरसो गारदों नोंनियावलाय बेरगोन ना बेरा जाखो बेरा जायो नोंनासो मालाय मोदोमा जोबोर गुरैथारहाय नोंनियालाय आंनियालाय हौवा मानसिनि आसिफ्रालाय बहा गुरै जानोसै मा बावदों खामानि मावै आंनिया आसिफ्रानो हौवाफोरनि बायदि गोरा जाजोबथारबाय माथो आंलाय गुरै मोनदोंलाय दे जाबाय दे उन्दुहैदो दसे नाबावनि गाबोन फुनबावबानो जाबाय
नों दिनै मा जाबाय थाखो मानो उन्दुयाखै आखाइ गोलाव गोलाव मोदाय ओंखारसो गारदोंनो बेखौनो गिदों आङो दिनै हारसिं उन्दुनो गिदों आं बेखौनो गिबाय दे अब्ला आं बैयाव उन्दुहैनोसै नाङा आं हारसिङै उन्दुनो गिदों नोंजोंसो उन्दुगोन आं मानो गिनो गिनाङा आं दं आं हारसिं उन्दुआहाय दे उन्दुफै बिदिब्ला माइनाव नों बेसेबां समायना आं मिथिगौ नोंखौ मोननायनि आंहा जेबो रोंगौथि गैया ना लेखा फरा ना धोन दौलत ना महर मुस्रि अब्लाबो गसायादि एसेबां अनसुला जायनि थाखाय आं नोंखौ खनले खनले लोगो मोनदों आरो बेबायदि गेलेनो खाबु मोनदों हे गसाय आंनि सिमांखौ नों मोगथाङाव जाफुंहो आं नोंनो बोरमा फान्था माथाम दानो जालिनो गारनानै दाथां मोजां मोननायखौ दा नेवसिला आंखौ गारना गोजान जायगाया आंखौ गारना गोजान जायगाया जिउनि अनजालु नों गारनानै दाथां मोजां मोननायखौ दा नेवसिला जालिनो गारनानै दाथां मोजां मोननायखौ दा नेवसिला आंखौ गारना गोजान जायगाया आंखौ गारना गोजान जायगाया जिउनि अनजालु नों गारनानै दाथां मोजां मोननायखौ दा नेवसिला आंखौ गारना गोजान जायगाया आंखौ गारना गोजान जायगाया
बांग्लियो अननायनि दौलेङा दोहो दोहो खामो अननायनि दौलेङा गोरोबनो साननाय बे गोसो मोननैया गोरोबनो साननाय बे गोसो मोननैया गिनाया मानो फैयो गुलाय गुजाय गिनाया मानो फैयो जिउनि अनजालि नों गारनानै दाथां मोजां मोननायखौ दा नेवसिला आंखौ गारना गोजान जायगाया आंखौ गारना गोजान जायगाया जिउनि अनजालु नों गारनानै दाथां मोजां मोननायखौ दा नेवसिला आंखौ गारना गोजान जायगाया आंखौ गारना गोजान जायगाया आबै आं नोंखौ बारानिफ्राय बारा मोजां मोनथारबायलै आबै नोंनि गुस्ति नोंनि खावलाय आरो नोंनि जानजि आरो नोंनि आदै बारानिफ्राय बारा मोजां मोनथारबायलै आं आबै आं मोजां मोननायनि फिथाइखौ जानो लुबैयो आबौ माने गोमोन ना गोथां गोमोन नङा आबौ गोथांखौ माने आंनो ब्लाउस बायनो फैसा नांगौ आबौ बेसेबांथ' 5,000,000 माने 500 ए न आबै हाबे हाले मनाखौ दोननानै बहाथो थांखो नैलाय बायजोआव थांदोंमोन मानसिया उदै खेबे खेबे खिनाय जादों नोंहा आरो मा माथो लाबोखोनो हामा लाबोनो नों जा जाखो बिहरदों बिखौनो लाबोदो आरो मुवा बेसादफोरनि दामादि जेरैबायदि जादों ना अर जोंब्लावलायनाय बे थग्रोन फाख्रियालाय बहा थांखो आं हले नोंसोरखौ नोंनिया खालि सन्देह बोरासिन सेंग्रासिन नै माथो मेन्देलासोलाय गोबाव जाबाय सिबावबाय आदै आं बाजाराव थांनो ओंखारदों आच्छा मेन्देला नोंनि माबा माबि खौरां खोनादोंलै आङो माथो खोनाखोब्रा आदै खोनानाय माने माथो खेबसे लागैनो साबा आबै आबौ मोनदोंनोलै मोननायाथ' मोनदोंलै आदै खाफालानो नांनायनि बारा माथो आंनिया नंगौ मेन्देला नंगौ एखथ' खाफाल नांमारगौ आंहा खाफाल गैया गैया फिसा हौवा सासेबो गैया फिसा हिन्जाव दंमोन बेबो सासेल' बेखौबो आङो मोजां जुदि बिजामादै मोनोब्ला ब्लद हरगारगारनोसै आं आरो मिथिगौना मेन्देला नोंनोथ' मिथिगौ आंखौ खाफाल गैयाना गैया एसेबां नाजाबाय सानै हिन्जाव आं जनो हायासै आच्छा मेन्देला हामाथो खौरांमोन नोंनियालाय माबालाय आदै आं दासान्दि जोबोद दफाबाव गोलैना दं आंखाल जादों आंखाल अ मेन्देला आंबोथ' जोबोद आंखालाव गोलैना दंलै नङाब्रा आदै आं नोंनाव ओरैनो लांनो होनना फैयाखै नै बे मबाइलखौसो फाननो होनना फैदों हैद नाङालै आंनो नाङा मबाइल गंसे लानाय माने हिन्जाव सासे फिबावनाय बेफोरखौ बुंलायनांलाब्रा आदै नै अनेक फांसन दं केमेरा दं मेम'रि कार्ड दं ब्लुटुथ दं व्हाइटटुथ दं ब्लेकटुथ दं आरो पाम्पुलार संगिनानि साफा साफा फटक दं अ आदै नोंनि मोनसे फटक खेबनै दे आं
नै लाथो नै धर्मेन्द्र बायदि नुथारनाया मानो नै नाङालै नाङा दस्राफोरनो फानथां अह लाखिदोब्रा दै लाखिदो नाङालै नाङा थाद माबायदि मानसिब्रा नंमारगौ हिनजाव खांखिनिखौ खानायाव नायना सिनायो मानसि अलसियाखौ सिनायो खोमोनाव नायनानै सिखावखौ सिनायो आसियाव नायनानै थार लोगोखौ सिनायो हैद साला गलाम खामानि गैया दामानि गैया फां गिदिंबाय थागोन अभाब जाया मा जागोन नोंसालाय हा हाबा जादों साला जयग'आनो जायाखै थां नायगोनलै साला दाब्ला हिनजाव गुन्दा बे बाराव नोंखौबो पायखानानि दै लोंनानैसो गारगोन आं थां मोजां रुवाथिखौनो लाखिदो र' साला थां अभाब जाब्लानो फैसा बिफैगोन बेयाव आंनियाव सोंनो हाबा जादों नामा नोङो हा हेलौ बाजै नोंगौ आं मेन्डेला प्रडाक्सन मेनेजार औ बै केर गाबनाया ना गिसिब सिबाय दंलै मोनायाव ओइ एयार कन्डिसना फिउस थांनानै औ बायजोआव बेखायनो जिरायबाय दंमोन आं औ रायलायबाय औ 10,000 नोंखौ राजिबनि बिबाजै खालामगोन जागोन नोंलाय हाखायनो गावनो जागोन दे जागोन आं दोनबाय दे आं दोनबाय होमबा फाबसो नांगोन नामाब्रा सोर साबैसे फाब नांखोब्रा बोथिसे माइरं गैया न' बां गैया खुदियाफोरनो गाननाय जोमनाय होनो हायाखै बेनोसो मबाइल देख्रुबजोबना होगोन र' आं मालाबा फुजा फोरबो फैगौ गथ'फोरनो गाननाय जोमनाय होनो हायाखै लाजिया नों गावनो लाजिनांगौमोन आं बायदिसो हाबा जानो बेसेबां साफाफ्रा आंखौ गोसोथोयोमोन आदैयाव जोनाय लानो हागौमोन आं नोंखौ लानानै खस्थ'सो मोनदों आंहा थु मेन्डेला खामसाव नांबावगौबा जफैबाव लाजिनोबो रोङा माबोरै होफैथों फेन गस्लाया खालि फैसा थाखा फैसा नाय माने फैनाय थाखा फैसा थायोब्ला खिथुखौ मावदोनगोन खर'खौ मावदोनगोनसो जायो खालि थाखा फैसा सालिया थांनि गरनैसो बहाबा मोनगोन खोमा हे आबै बाव थांनाय नोङो आबै सना सिमलायाव थांदोंमोन आबौ नोंखौनो नागिरबाय दं आं दुगैनो नागिरदों आबै नोङो एसे दंखलखौनो खावना होदो आबै दे आबौ दे आबै सना दे लुनानै हो ओम शान्ति नोंसोर बायदिजों थुखैजानो मोनोब्ला गंगानि दैखौनो नांलाया आंनो आबै दे आबै सना दे हुना हो दे आबै सना दे बाबा मासे गुरेल नोंनि आसिफोरालाय आबै हाब आबौ सोरबा नुफैगोनहाय आबौ थै आबै आरो माइनाव मोनहा नुफैब्ला आंहा जारला जाथारगोन है बेफोरखौलाय मा गिनांगौ बे जाबाय नों आरो आंनि सेक्रेसिनि खोथा बेवहाय रावहाबो आरो जेबो बुंनो गोनां खोथा गैया नङा ना नाङाहाय आबौ आंहा माइरं जानायनि बाथ्रा दङ है जाम्बि मा नांगौ आं होगोन नङा ना मा नांगौ नोंनिलाय अब्ला आंनो जिन्सनि जेकेट आरो स्कार्फ लानानै फै आबौ बेफोरखौ आं जेबो मिथियाला बै नों बायनानै ला रां हरगोन आङो बेसे नांगौ 1,000 हरगोन दे आं ओम शान्ति गसाय मा खर्म जाखो बेलाय मा खर्म जाखो थांदो सिङाव थां जाबाय आंनि न'खौबो सुवा सुथि खालामजोब्बाय ओइ फाग्लि बाग्रांसि नों दानो दिनै नों ओंखारलां ओइ बिमा बेहा जेबो दाय गैयालै बिमा जेबो खामानि गैयैखाय आंसो थोनथ'दों बिखौ नोंनि थाखायनोथ' बिदि जाबायना नों थानायमोनब्लाथाय आं गुबुनखौ थोनामोन आं दि नोंजों बेसेबां थुखैजानो लुगैयो नों बेखौ मिथिगौ ना नों आंखौ माब्लाबा थुखैफेरद देखो गियान गोनाङा नुनायावनो सिनायो हस्तिनि जात बेसिनि थाखायनो साननायफ्रा जेबोआनो जाया आंहा बेफार फालांगि जेबोआवनो आंहा मुलाम्फायानो जाया आइ गथ' ओंखारलां आं सोरनि खोथाखौ लानानै सोलिनांगौ नोङो थुखैनायनि होखारहरनो नागिरो आबौआ थुखैयैनि होखारहरनो नागिरो आं माबोरै सोलिनांगौ थां आबै थां सिङाव थां दे जाबाय दे बेफोर होखारनाय दाद्रि होनाय बेफोरखौ ज्राब दोनदो दाया आंनिनो जाबाय दे थांदो माबा मोनसे सानब्ला माबा मोनसे जायो साला
ओम शान्ति शान्ति मादै गया बिनिफ्राय गैलालै फिसा फिसा खावफ्ले थांनाय मानि सिगाङाव जाखो नाय रनाय जानोबा सम जादोंना जायाखै नाय जागोन दे ओइ आबौ बि खेबसेयावबा साबैसो फैबावगोनलाय हा गसाय गासिबो थैखाजोबना फैलै हामा आबौ हामा बेफोर जेबो इसोरनि अबदानलै इसोरनि अबदान मिथिबाय दा इसोरनि अबदान मिथियालां नै दा बेफोरखौ दोनदो दा न'खरफोरावलाय माबा लोगोफोरावलाय थाखा फैसा दंना गैया थां एसे जगार खालामबाय था गोनांथि जानो हागौ मिथिबाय गैयालाय गरसेबो गैया सोरनाव मोननांलाय दालाय मोननोबो हागौ थां एसे नागिरहै बालाय लांबायलां फाथालसेल' लानो होननानै बुंबाय थाब फै ए मेन्देलाया बे बारावबो साबाबाव साबाबाव सासे बिमानि गोरबोआव खनसेयैनो साबा गथ'नि जोनोम मा बाथ्रा जाखोलै बेलाय देलाय खेबसे मोजाङै फरायलाय खोनासं हाजिरापारा गामिनि मेन्देलानि बिसि रिलानि गोरबोआव खनसेयैनो साबा गथ'नि जोनोम जादों मिन्थिनाय बायदिब्ला गासैबो गथ'आनो दासिमबो मोजाङैनो दं मख'नो गोनांदि थांनाय बोसोरावबो बे बिमानि गोरबोआवनो खनसेयैनो साबा गथ'नि जोनोम जादोंमोन मा जाखोलै बेलाय उयादा ओइ मबाइल बायगौमोन नामालै नाङालै आंनो दंखायो मोजांलै मोजां फांसन दंथारो नोंबो खावनायसो नामा खावनाय नङालै नाङा खम दामावनो होगोनब्रा नाङाब्रा आंनो 10 थाखाल' गेले मा धरननि मानसि किडनेप खालामबासो गम मोनगोनलै मानसिया हग्लायजागोन रावजों माब्लाबा खायदाफोरखौनो बाहायनोसैलां रावबोथ' बायखानाय नंला बुजिखाबाय आं ना मावा खालामगोन दे आं दे ला बासिनायानो ला मा दामलै ना गोराना एयो 12 थाखालै 12 थाखा एसे खम होनो हाया ना हाया ओइ होब्रा एसे खमाव हाया खम होनो हाया बायनायानो मिलाया आंहा आंनालाय मबाइला सोर खावखोब्रा मबाइल खावदो नामालै नोंलाय खावाखैब्रा गैया मबाइल खावदो नामालै मा मबाइल बेथ' आंसो मबाइललै मा मबाइल थाबोखैयावलाय सिखावलेंलाय मानसियालाय आंनाव गैया मबाइल साइडआव दुष्ट साला बायदि मानसिब्रा सुवार जाति साला आसलथे आं मबाइल खावाखैलै आंनि पकेटाव माबोरै थाफैखो पात्ता मोनासै आं नों खावाखैब्ला आंनि मबाइला नोंनि जिबाव बोरै थाफैखो आंथ' गमानो मोनाखै माबोरै थाफैदों साला सुवार जि जाबायलै दा सेंग्राफोर खोन्थाना दा नोंखौ दुम जागोन नालै खोन्थाना फैसाखौनो लादोनो बेसे न' 500 थाखा दं माइ फानना मोननाय जाया गैयालै नो जाया दंबावोबा हरबाव गैलालै फैसा गैलालै नै 100 दं गैलालै खालामनांला दै खालामनांगौ हले थाब सेंग्राफोर खोथा दुम जागोन आं गैयालै आं खावाखै साला बदमास सिरि था साननैसोनि उनाव आंना एलाइसै मेसर जागोन मेसर जायोबा नों मा जानो मा खिनो नैबे जोलाखौबो नाय आइडिया बाबा आइडिया मा फिसा खोमायारि लाबोलाय बरिया थेंक्स लर फिसा बेटा हट' इसा थ' दिनैनो ओंखाम मोनजाथाराखैलै फैसा थाबा हरलाय बाबा मोनहोलांलै थाइबा 10 थाखा जि हायो खाना मानसि जेबो मावनो हाया
होलांदो बाबुमोन जि हायो होलां दे गसाया नोंसोरखौ मोजां खालामथो ओइ खानायानो फैसा सानगासिनोलै खाना नङालै बियो जाफ्लादोंसो है होनांगौलै बेखौ हो गयला दे जा बेटाफोर जा बुलायनाङा दे बुलायनाङा दे ओरैबो दौ इसे ओरैबो दौ दिगदारसो मोननाय लांबायलां ओइ बिमा ओइ हाजिरा बहिया लाबोनाय मोनाबाय मानसिफोरा ज' दंना गैया ओइ भगबाननि दानफोर दंना गैयालै खिसावनाय जानानै थैनोबो रोङालै साफा सानै गोथाव मोनजानाय बायदि खोनासं दंबा ओरै फै गैयाबा गैया होनना खोन्थाहर गुरब्ला जेरै गुरब्ला ओरैनो खावब्लाब्ला नाम लाखिनांगोन आंनि बिफानि नामखौ सुमफुला मिनिनो रोंग्रा खामानिफोरखौ एख' देन रोङा माब्लाबा मोनग्रो आंजों बेदे बांबुला फैलानि नांदेरनाय मा बाबा दं जफै बे साला सासेया आंनि नोंमारालै गथ'आ बे फैलानि थार बियो फैलानि नांदेरनाय बियो केन्डेला माव थांनो बेलाय दंना गैया केन्डेला दंना गैया बहा थांनो नै मा लाबोखो बेटा आलु दालि सोरनि दखाननि फिसा ननसेनि दखाननि तु एखिथु बे सोरनिफ्राय लाबोनाय बियो अजन्तानि दखाननिफ्राय बरिया आलुआलाय बे गपालनि दखाननिफ्राय बरिया सामब्राङालाय सुदेरनि बरिया नों 9 जन गथ'फोरनि गासै खायदाखौ नोंनो लाजोबदोलै फिसा बिसोरथ' लरलासो दाबायदियाव स्लिम थैजोबब्लाबो एख' मोननाय नङा आङो आच्छा फिसा मोनसे खामानि माव नों खावबाय था हमजानोल' नाङा आरो बोरैबा हमजाबायोब्ला आंनि नामखौ दा खोन्थाथार जागोन ना बरिया नोंनो गस्ला गांसे होफैगोन आं दा बावैनो लादोथ' गोथाव जानांगौलै ओइ मेन्देला दंना गैयाब्रा आगै जफै बाजै आदाया गैया दासो ओंखारलांबाय माबाफोर खामानि दंमोन गैया गैनायाथ' माने बेटा उन्दैथारा बेनो नामाब्रा बाजै बेटाफोर आयंमोन मा गोन्दा-गोन्दिलै दिस्टार्बलाय न' आयंमोन थां ओइ चक्लेटफोर बायना जाहैथां ओइ मेनुनि दखानाव दै थां बाइखौबो लांफालाय बैखौबो लांफा बाजै ज'ब्रा एसे ज' जिरायना बै सासेयालाय बाजै केन्डेलाया गैया मानसियानो नुस्लाब नुहास्लाब बिफा जोलै फिसासो बाजै नैबे रांखौ ला बाजै न' नाङा हायाखै लालै बाजै आंहालाय रावबो जागारग्रा गैया जागारग्राबो लाबोथ'नो सानाखै आङो ला बाजै ला बाजै सना नोंलाय दाबो सिख्लायैनो दंथारोब्रा गावदांदां दारजांजांनो
नङाहाय आखाइफोरानो नायथावला मोजांब्रा बाजै बिलाइ सिलसिलथार मिहिथार हे आं लाजियो बाजै नोंनि खावलाय नोंनि गुसुथि नोंनि मेगनखौ नायोब्ला आङो बै समनि लावगिखौसो गोसोखांलायलाङोलै सोर लावगिसै हाय दोन बेफोरखौ बाजै आं मा खालामबावनोब्रा बाजै हाबा लादोहाय फाग्ला माबोरै हाबा लानोब्रा बाजै थाखा गैया फैसा गैयालाय नुखा खोनाखा देलै बाजै नोंनि खावलायाव आंनि गुस्थिखौ एसे फोनांनायनि नाङाहाय फाग्ला इस आं दिनैसिमबो रावबो हिनजावफोरनि खावलायाव गुस्थि फोनांफेरनो मोनाखैलै बाजै खुदुमाब्रा बाजै फोनांगोनल' नाङाहाय फाग्ला नाङा सोरबा नुगोन बेमार आजार जायो देलै बाजि 50 रां ला न' हामा होनबा 50 रां ला फोनांनोसैलै बाजै फोनांनि दै बाजै खुदुमालै बाजै आइ दै ओइ इमासियाल सिस्टेमलै गथ'आलाय ओइ मा दामलाय 100लै 100 ओइ जानानै खिजागोनखौ बेसे दाम होनानै जायो नालै मानसिया मबाइला माव थांखोब्रा ओइ नोंथां आंनि मबाइल लादों नामालै नोंलाय माब्ला आं ओरै हाबनायाव खावथारदों नों मानसिया बेलाय बेनो नंगौ आंनि मबाइल बे गावनो सोदोलै मा आवसोबोलै मानसियालाय आं दासो नुदों नोंखौ बावनानै बुनांगौलै मा जाबोखा बिलाइ फैलायालाय मोजां खबर बिलाइ मिन्दिलायालाय मोनथिबायसो नामा बिलाइ जानाय नंलालै ओइ बाबा मा थांलाय फैलायब्रा मोनसे घटना जादोंलै बाबा मा घटनालै खोमाखौ ओरै हर बिदिसो बे फाग्लिया थै सालिया आंखौ थैजानो लुबैनानैनो आं सौहौब्लाबो जेबो बादा होआ सालिया आंखौ साला बादा होनायमोनब्ला आं दिनै बुजानायानो नङामोन बियो साला बुजा होबाय आंखौ साला फैला बे साला फैलायानो आंनि न'खरखौ थेर बेथेर खालामजोब्बाय आंनि फख्रियाव दुगैनानै आंनि फख्रियावनो गाग्लुंलांबाय सुवार साला र' नोंखौबो गुलाय गुजाय खालामना होगोन आं सालाखौ र'नाय बेटा र' हेल' दाब्ला आं मेन्डेला बुंदों नोंथ' आंनि निदानखौथ' माब्लाबा बुजि मोना ना नोङो नोंनि निदानखौथ' आं फुबाय दंना खोनासं जाय बिबारखौ नोङो पुदुम बिबार होननानै सानबाय दङ बियो पुदुम बिबार नङा थास' बिबारसो नों जाय खावलायखौ खुदुमबाय दङ बियो सोमस्रिनि नङा फैलानिसो खुरु गोनां खावलाय फैलासो बियो फैला माम्बार होखारहर नङाबा नोंहाबो जाल्ला दङ दोनबाय साला हारामि जाबाय साला जाना होबाय आं सिगांनिफ्रायनो बुंखादोंमोन ना बे मानसिया थिग नङा होननानै आखल आखुफोरखौनो बोरैबा नुखाथारदों आङो बुजियानो दालाय मा मोनखो हिनजाव सिख्लाफोरनि ख्लाब ख्लाब जाग्राया ओइ बुरबक सिथा आबौ हाय मोनसे सिखाव नोंसोर नों फैला नंगौ नोंना बुंनायसाय सोर फैला नों हारामि दाब्ला माइनाव नों जिंगासिनो ना माइनाव हाबा खालामनानैसो गारगोन आं नोंखौ
नोंखौ हाबा खालामथारगोन आं माइनाव
माइनाव आइ नोंहा मा जाखो फिसा मानो गाबखो आयै आंनि जुलिनि रेखाया बेजोंनो दंमारो आयै जायनि थाखाय माइनाव आइ नों बेफोरखौ मा बुंलाबायदों जोंनि न'खरनि मान सन्माननि बाथ्रा दं नों जाबाय रोंखा राखा हिन्जाव बेबादियाव बे सासे जावलिया हौवाजों आयै माथो सानबाय थाखो हादाबो ओंखाम जायाखै बियो गैयाहाय बिफा आं बोरैबासो नुलायलांबाय मा खालामनाया मोजां जागोन साला गैला बे फैलायानो आंनि न'खरनि गासै मान सन्मान जाजोबथारबाय दालाय माथो खालामनो फिसानि जिउनिख्रुइ मान सन्माना देरसिन नङाहाय बिफा ओइ मेख्ल' ओइ ओरै फैलायसै मानो आदै बहा दंलै बे फैलाया थां बे फैलाखौ नागिरनानै लाना फै थां गाबोन होथारगोन आं बिसिनि जुलिखौ आदै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों हैद मा बुंदों नोङो ना नों नांगौ माइनावखौ है आदैयाबो माबा साला बे दाहोना रुवाथिफोरानोथ' आंनि खर'खौ जाजोब्बाय गैला नांलिया बे बारनिफ्राय रुवाथि दाहोना नांलिया आंनो साला बुरियानो सनामार दासो Old is gold. बोराइ बाथौखौ साखि दोननानै सान अखाफोरखौ साखि दोननानै बेवहाय जुथुमै रायजो राजाखौ साखि दोननानै बेदबारि गामिनि बिरेन बडेखानि फिसाला खैलाब बरगयारिजों आरो सिमला गामिनि दाब्ला माहाजोननि फिसाजो माइनावजों गोथार साननि थि खालामनाय जाबाय बेवहायनो संसार जानायाव संख्रि फानलुनि नांलायनाय जागोन गस्ला जि जोमनि नांलायनाय जागोन बेफोरखौ मानिलायनानै सहायनांगोन दे फिसाफोर दे रायजोफोर जय गोथार जुलिनि जय गोथार जुलिनि जय गोथार जुलिनि नोंनि नोंथ'आ हिनजाव गोदाना हौवा गोदाननो सोनानै हो दे नै फैला बिबार मालाखौ सुग्रोनो होलाय आंखौ एरे सिम ओइ दाखालि गबाय दिनै बहागौनो नोङो बिबार मालाखौ सुग्रोनो होब्रा बिदि जायाथ' माइना Ada